डिमाकुसि दखरा एबसुआ जोंनि गामि बड'फा मिशन फर कास्टेनवेल प्रग्राम हाबाफारि लादों। उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय डिमाकुसि दखरा एबसुआ दुलाराय बर' फरायसा आफादनि थांखि बादियै लोगोसे उदालगुरि जिल्ला एबसुनि बिथोनजों डिमाकुसि दखरानि सिङाव थानाय सिमलिगुरि गामियाव जोंनि गामि मावथांखि हाबाफारि लादों। जोंनि गामि मावथांखि लानायनि जाहोनानो जादों गामिनि लामा, फरायसालि, थानसालि, गिर्जा आरो गुबुन गुबुन फसंथानफोरखौ साखोन सिखोन लाखिनाय, समाजारि बेरेखा जौ जुवा ड्राग्स बाहायनायनिफ्राय गोजानाव थाहोनाय, गुन गोनां सोलोंथाइ लाहोनाय, खोमसि फोथायनायखौ गैया खालामनाय, रांखान्थियारि बिथिङाव जौगाहोनो सांग्रांथि लाबोनाय, सावस्रियारि सांग्रांथि लाबोनाय आरो उन्दै बैसोआव हाबा जानायखौ होबथानाय बेबायदिनो गोनां आयदाफोरखौ लानानै बे हाबाफारिखौ लानाय जादों। खौरांगिरिनि सिगाङाव उदालगुरि जिल्ला एबसुनि गाहाय आफादगिरि कर्नेलियास दैमारिनि बिबुंथि। जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा थांनाय 2023 मायथाइयाव जोङो बड'फा मिशन फर सास्टेनेबल चेन्ज जि दुलाराय बर' फरायसा आफादनि जि थांखि मिशन बेजोंनो लोब्बा लाखिनानै जोंनि गामि होननाय मोनसे थांखि जों मोनसे फोसावनानै 2023 मायथाइयाव जों जागायदोंमोन। बेनिफ्राय जों जागायबोनानै थांनाय बे 2 बोसोराव जोंहा गोबां गामिफोर हाबनो, गामिफोराव बे मिशनखौ लानानै थांनो एसे आद्रा थाबावनाय दङमोन। दा बेखौ फोजोबथारनांगौनि मोनसे असिलायै आरो थांखिजों जोङो फिन खनसेबाव बेखौ जों कन्टिनिउ खालामनाय जादों। देग्लाय 2025 मायथाइ ओमफ्राय जोंनि दखरा आफादफ्रा बे मिशनखौ लानानै जोंनि गामिफ्राव थांना गामिखौ साखोन सिखोन खालामनाय, लामा दानस्रायनाय, गिर्जा, थानसालि, जोंनि मन्दिरफोर, स्कुलफोर बेफोरखौ एसे साखोन सिखोन लाखिनाय आरो बेजों लोगोसे दसे सम माने साहा लोंनो जिरायनानै रायजोजों मोजां गाज्रि एसे सावरायलायनायनि मोनसे खाबु जों बे मिशननि गेजेरजों लानाय जादों। दा थिग बेबायदियैनो दिनै डिमाकुसि दखरा दुलाराय बर' फरायसा आफादा गिबिसिनै नैबे सोमलिगुरि गामियावहाय बे हाबाफारिखौ देग्लाय जागायफिनदों आरो बेयावहाय फैनानै बिथांमोननि रायजोनि समाज आफादनि दैदेनगिरिफोर, माइनाव आफादनि दैदेनगिरिफोर, लोगोसे गामिनि रायजो राजा साफ्रोमजोंबो बे गामिनि कमप्लिट थासारिफोरखौ एसे बुजिलायनानै बोरैहाय समाधान खालामनो हायो बेफोरखौ जों एसे सावरायबाय। बेयावहाय मेनलि जों सावरायनाय जादों जोंनि गेजेराव जि मोनसे खोमसि फोथायनाय, बे खोमसि फोथायनायखौ गैया खालामनांगौनि थाखाय जों सावरायनाय जादों। जोङो उन्दै बैसोआव हाबा जानायखौ जों बन्द' खालामनांगौनि थाखाय बेवहाय जों सावरायनाय जादों। रांखान्थि बिथिङाव जों गावखौनो बोरै एसे जौगाखांहोनो हायो बे बिथिङाव जों सावरायनाय जादों। लोगोसे जोंनि फरायसाफोरनो बोरै गुन गोनां जों सोलोंथाइ होनो हायो आरो बे फरायसाफोरखौनो फैबाय थानाय समाव जोंनि जाथिखौ दैदेनग्रा, जोंनि हारिखौ, जोंनि स्टेटखौ, नेसनखौ दैदेनग्रा साफा साफा बोरैहाय माने दैदेनगिरि जों बानायनो हागोन, अफिसारफोर जों बानायनो हागोन, बेफोर गासै बाथ्राखौ लानानै जों सावरायनाय जादों। आं बे समाव बे सोमलिगुरि गामिनि साफ्रोमबो रायजो राजा बिथांमोनखौ आं साबायखर बावगोन। दुलाराय बर' फरायसा आफाद डिमाकुसि दखराया फोरमायदों जे गिबि बे हाबाफारिखौ बेवहाय लानो थाखाय थिग खालामनानै खबर हरनाय लोगो लोगो बिथांमोना खोब माने सांग्राङै ओंखारबोदों आरो बे साखोन सिखोन खालामनाय हाबाफारियावबो बाहागो लादों। लोगोसे जोंनि मोजां गाज्रिखौ सावरायनाय समाव फ्राय गामिनि साफ्रोमबो बाहागो लादों आरो बेवहाय गामिनि जिखिनि थासारिफोर बेफोरखौ बिथांमोना फोरमायनाय जादों आरो बिनि समाधाननि सुत्रफोरखौ जों एसे नागिरलायनानै फैबाय थानाय समाव जों बोरैहाय आरो साबसिन बर' हारिखौ मोनसे मास्टार रेस दानो थांनायाव बोरैहाय जोङो जोंनि रलफोरा बोरै जागोन बेफोर गासैखौ सावरायनो मोननानै आं खोब गोजोननाय मोनदों आरो बेखायनो आं बे सोमलिगुरि गामि आरो लोगोसे डिमाकुसि दखराखौ आं साबायखर बावगोन आरो फैबाय थानाय समाव जिखिनि आद्रा थानाय आरोबाव गामिफोर थागोन बे गासै गामिफोरखौ हाबनानै जोंनि मेसेजखौ, जाथि दानायनि माखासे मेसेजफोरखौ जाहाथे जों होलांनो हायो, जोंनि गामिफोरखौ साखोन सिखोन लाखिनायनि मेसेजफोरखौ जों जाहाथे होलांनो हायो, बेखौनो दखरा आफादखौ खावलायबाय आरो जोबथारनायाव फिन खनसेबाव बे सोमलिगुरि गामिनि साफ्रोमबो रायजो राजाफोरखौ बे मोनसे परिबेसखौ जोंनो होनायनि थाखाय आं साबायखर बावो।